ब्ला बुखावनानै बड'लेण्ड रायजो सोरजिनांगौ। बे जथुम्मायावनो क'क्राझार जिल्लानि दतमा बरागारिनि आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन APSC आनजाद पास जानानै इनकाम टेक्सनि अफिसार जागोदान उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ एबसुनि आफादगिरि खालामबाय। बिथाङा आफादगिरि जानानै साख्रिखौ एंगारबाय। बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि महरै गायसननो खामानि मावनो जागायबाय। बड'लेण्ड रायजो सोरजिनो सोमावसारनायखौ दैदेनबाय। खेबसे नङा खेबनै, खेबनै नङा खेबथाम, खेबथाम नङा खेबब्रै, खेबब्रै नङा खेबबा बड'लेण्डनि जेंनाखौ लानानै आसाम सरकार, भारत सरकारजों बिथाङा सावरायलांबाय। खाफाल हावरिया बर'फ्रा बिथाङा बेमार जाबाय, हस्पिटालाव लांबाय, मेडिकेल रिपर्ट मोनबाय, बिथाङा ब्लाड केन्सार जाबाय। मुम्बाइनि टाटा मेम'रियेल केन्सार इन्स्टिट्यूटआव थिसनबाय। केन्सार बेमार जानायखाय बिथांनो केम' इन्जेक्सन होबाय। केम' इन्जेक्सननि साइड इफेक्ट नांनानै बिथांनि खानाया गुजोबबाय। बेखायनो बिथाङा खानाय लानो थाखाय थफि हमबाय। दिनै बिथांखौ जों थफि हमनाय सावगारि नुबाय। खेबबा सावरायलांनानै बिथाङा फिन बेमारा बारा जाफिनबाय। मुम्बाइनि टाटा मेम'रियेल केन्सार इन्स्टिट्यूटआव लोगोफोरा बिथांखौ लोगो हमबाय। आन्दोआव रेकर्डिं टेप रेकर्ड लाखोमादोंनो। गारलाबाथाया सोंदोंनो, आदा नोंनि जोबथा लुबैनाया मा? नोंनि लास्ट उइसआ मा? बेमारिफोरनि बिसिनायाव उन्दुनानै गाबै गाबै बुंलांदोंनो, आंनि जोबथा लुबैनाय, आंनि लास्ट उइस, बर'फोरनि गेजेराव जांख्रिखांनायखौ लाबोथारनांगोन आरो बर'आ बुहुमाव गेरेमसा हारि महरै गायसनजाथारनांगोन। बेनो आंनि जोबथा लुबैनाय, बेनो आंनि लास्ट उइस। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा गोदान जेबो हाबाफारि लायाखै। बै बेमारिफोरनि बिसिनायाव उन्दुनानै गाबै गाबै थिनलांनाय, गाबै गाबै बुंलांनाय, बिथांनि बुंलांनाय थिनलांनाय खामानिखौसो दुलाराय बर' फरायसा आफादा मावगासिनो दङ। दानि बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ एबसुनि आफादगिरि थानाय समाव बेनिखायनो बर'फोरखौ गेरेमसा हारि खालामनो थाखाय बिथाङा मोनसे मिशन फोसावदों। आबुं सोलायनायनि आबुं जांख्रिथाय, टटेल रिभलिउसन फर टटेल चेन्ज। आरो बे मावथांखिनि हाबाफारि बायदि दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां हाबाफारि लादों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि गोदान आफादगिरि दिपेन बर' बिथांनि दैदेननायाव बै थांखिफोरखौ जाफुंहोनो गोबां हाबाफारि लादों। बेनिखायनो आइ आफा रायजो राजा नोंथांमोन, दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफ्रा गामसा गाननानै हानजा सुरबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि आइजो मावथिफोरा साइकेल सालायनानै हानजा सुरबाय। हानजा सुरनायाव जों बुंलांदों, सानजाहा सान ओंखारबाय, मानसिफोरा मंगल ग्रहहा नायबाय। बाजै नों माथो दाबो उन्दुगासिनोसो दङ? आदा नों दाबो उन्दुगासिनो दङ माथो? दुलाराय बर' फरायसा आफादा नोंथांनि दरजायाव फैनानै जों नक खालामफैदों, दरजा सौफैदों। आदा नों सिखारदो, बाजै नों सिखारदो। सानजाहा ओंखारबाय, सान जाबाय, जोंहा उन्दुनायनि सम गैला। दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै सांग्रां खालामदों।
बेनिखायनो रायजोफोर बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसारि खालामनो थाखाय बयबो सिरि मोनदों, बयबो सिखारदों आरो बे बाथ्राखौनो दुलाराय बर' फरायसा आफादा खुथार नोंथांमोनखौ खावलायो। गोबां बुंला, बेनो जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथांखि। गाबोननिफ्राय नोंथांमोनजों इउपिपिएलनि सासे मावथि महरै लोगो मोनगोन। हारिनि सार्थआव हर गेजेराव जाथिनि बाथ्रा रायलायगोन, सानावसो राजखान्थिनि खामानि मावगोन। जातिनि सार्थआव हराव जों एबसुजों खामानि मावगोन, सानाव जों राजनितिकनि खामानि मावगोन। बे जोंनि प्रमिस, बे जोंनि समायखिरा। रायजो राजा नोंथांमोना फोथाय, जों हाबा मावलांगोन। बयखौबो खावलायबाय, फिन खेबसेबाव नोंथांमोन बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ हरबाय, अननाय मोजां मोननाय हरबाय। दिनैनि गेवलां मेलखौ बेखेवबाय होननानै फोसावबाय, आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय। गोजोनथों।